साखिदो सारानाय संख्रि साखिदो नै संदोंबा साखिदोंमोन एसे जानो गोथावथार याम्मी हेल' गाइस खुलुमबाय नोंथांमोनखौ गासैखौबो आरो दिनैनि गोदान भिडिअ नोंथांमोनखौ गासैखौबो बरायबाय लोगोफोर दिनैनि भिडिअआनो जाहैबाय न' गोदाननि फुजा लोगोफोर नै फुजा जागासिनो रान्धनिया न' सिङाव मा मावदो नायखोमाहैनि र' आङो नै ओइ जल्दि जल्दि बनाय थाव लुदो थाब बनाय नै खर'खौ होनाय खर'खौबाय खर'खौ दसे एवनानै बिबुखौ होनोसै बिबुखौ होखांबाथाय मेजेमखौ होनोसै बिनि उनाव जादो आरो मस्ला मस्लि होनोसै खोबनोसै खोबना बोखारबाथाय साखिनोसै साखिनाय जाबाथाय पानी दिया ही नहीं सारे पानी कुकुआ नहीं ini biaran mana mundur biaran mana जाबाय मस्ती सेथिं संख्रि सारा नायदो संख्रि साखिदो सारानाय संख्रि साखिदो नै संदोंबा साखिदोंमोन एसे जानो गोथावथार याम्मी लुबिया ओइथिंलाय माबायदि गोथाव ना आंगुर आंगुरसो जादों नों बोरमा जाया ना बोरमा जाया आं ओइथिं बोरमा टेस्ट खालायदो नै बोरमा टेस्ट खालामदो टेस्टी संख्रि सानायदो दै नै आंनि मोखां मा नांखो नाङाखै थावलाय गोजा जादों सान्दुङाव इमान सान्दुं गोसा गुरै जायो भाजि रानदो नै इथिं माइब्रा जखाय जागोनदां ये साबि सागले पेटु खामाजिया iya hol नांदो न' लानानै माबायदि नांदो गोजोनदों आयु बुङाव गोजोनदों एकदमबारे बार जानो जदों ना गरम लोगोफोर नैथिं पुरा पार्टि सुरु जागासिनो लोगोफोर आलासिफोरबो दङ ओमफ्राय गामिनि ओमफ्राय लोगोफोर दिनैनि भिडिअ एसांनो आरो नेक्स्ट भिडिअ लोगो मोनबाय बाय।